दे जागोन दे ए माथो आदारा खोनसोलाय फै फै आदै जिराय फै आदै मादै मोना मोजाङैनो दंना दंथ'यो आरो जिराय दासान्दि माथो मावगासिनो दं आदैयालाय गैथ'वा आदै ओरैनो बारहावा नायदिंनायल' जायो बारहावा माने दाबायदिनि सेंग्रा सिख्लानि बाथ्राखौसो बुंदां जै गोसथोनाय मोजां मोननाय बायदि बायदि नंगौ आदै नंगौ दाबायदिनि बारहावाया एसे गुबुंले जामारबाय जोंहा रैसुमै बिनानावाबो माथो रैसुमै मा जादों रैसुमै आयालाय बाथ्राया माने आदै रैसुबैया माथो बे नेहाद नेखावरि गैजा रोङै बिदिनो दाजोंसो जुलिनि रादाय खाबायनो मा बे जेब्लाबो जानो हाया आरो जायोब्लाबो आं बिसिनि साननायखौ जेब्लाबो जाफुंहोआ नाथाय आदै आं नेहाद नेखावरिनि फिसानो आंनि फिसाजोखौ हरनो हाया राखोना दै नोंबो गावनि बिनानाव होननानै एसे नायनांगोन बाथ्राया नंमारगौब्ला गावनि होननानै नोंबो एसे नायहाय आदै राखोन जागोन आदै बिदिब्ला आं थांनोसै नोंबो बिमा जानानै एसेबो खबर लाया नालाय राखोना मानो फैयामोन आफा बेथ' गाज्रि मानसिसो बे दाखालि सिरिथा राखोनासो गाज्रि ना नोंसो गाज्रि आंखौ मिथियाखै होननानै सानदों दिनैनिफ्राय बिनिथाखौ लोगो हमनायखौ गार नङाब्ला बिदिन्थाया मा जाखो आफा नों आंनि फिसा जानानै सासे नेहाद नेखावरिजोंनो बिदिन्थाया निखावरिब्लाबो गोसोआ निखावरि नङा आफा सिरिथा दिनै नों आंखौ फोरोंनो फैदों नों मोजाङै फरायग्रो फिसा नोंखौ मोजां गाज्रि नायनानै बिलायनांगौआ जोंसो बिबान दे गाबबाय दाथासै नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों नों मोजां खामानि मावासो मा बुङोमोन ओंखारथ'लाय बिदिन्था मा जाखो गारिया एसे प्रब्लेम होदों बाय ओइ ओइ फुंखा रायलायबोदो बिदिन्था बेस्ट अफ लाक ओइ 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 थै फाग्लि लोगोफ्रा एदावना हारसिं थांनो थिनबायना नोंखौ औ आंखौबोथ' बिदिनो खालामनांगौहाय आनजादनि थाखाय थियारि जाबायना रैसुमै गैयाथ' आदा आइ आफानि रायनायजों जाबजों उसुखुथु फरायनायानो जाया मानो रायो मानोना जोंहानि आइ आफाया जोंनि मोजां मोनलायनायखौ मिथिबाय दानि मा जाबावनांगौ रैसुमै जेबो जिंगा दासै आदा मोजां मोनलायनायाव न'खरनि हेंथाया फैखायो नोंगौ रैसुमै नोंल' आंखौ दाबावगार जागोन रैसुमै जागोन मानो एफा गोबाव सरि रजे आं एसे लेट जाबाय मानोथो एफा लेट जाया गुमैनि थाखायनो रजे कलेजनिफ्रायसो डाइरेक्ट फैनांदों आङो मा गुमै सोर गुमैसै नों दा बिदिन्थानि थाखायनो जाम्बि लाजियाबो मा जादों आदायालाय नों दे आंनि लानजायखौनो गारथारा नोमबाजैजोंसो सेटिं खालामना होबोनांबाय आं नंगौ नामा नोंगौलै सना फुंखा मा जाखो नों माथो गुबुन सिख्लाजों मोजां मोनलायोनो मा सोर बुङा आं खोनादों बे बाथ्राया नंखाय रजे नों आंखौ फोथाय मोजां मोनलायनायाव फरायनाय थाबासो जाफुङो गुबुनफोरनि बाथ्राखौ दा खोनासं गुबुनफ्राथ' बेबायदिनो फोसावनानै बदाम खालामनो मोनबासो गोजोन खायो फुंखा नों आंखौ बावगारलाङाथ' बावगारलाङा सना नों आंनिनोखा बे बुजिगासेयाव आं नोंखौ नङाब्ला रावखौबो लाया सना आंबो आदा आइ लाभ इउ सना आइ लाभ इउ माबेलादि नांखो गोसोनि खोथाखौ माबेलादि होखो मिथिस'आसै आं गावखौनो गाव मिथिस'आसै आं गावखौनो गाव
मेगननि नोजोरा माबोलादि नांखो गोसोनि खोथाखौ माबोलादि होखो नोंनि गोदै रावा माबोला बोना लांखो नोंनि गोदै रावा माबोला बोना लांखो आंनि गोरबोनि साननाय नोंनि गोसो फानजारियाव आंनि गोरबोनि साननाय नोंनि गोसो फानजारियाव नोंनि महिमाया माबोला बोना लांखो नोंनि महिमाया माबोला बोना लांखो आंनि मेगननि नोजोर आंनि गोरबोनि साननायखौ आंनि मेगननि नोजोर आंनि गोरबोनि साननाय मेगननि नोजोरा माबोलादि नांखो गोसोनि खोथाखौ माबोलादि होखो सुबुंनि हेंथा हेंसि गोसोखाङोब्ला सुबुंनि हेंथा हेंसि गोसोखाङोब्ला खारसनलाबायनो सानो फागिलि बायदि जायो खारसनलाबायनो सानो फागिलि बायदि जायो सुबुंनि हेंथा हेंसि गोसोखाङोब्ला सुबुंनि हेंथा हेंसि गोसोखाङोब्ला खावना लायनो सानो फागोला बायदि जायो खावना लायनो सानो फागोला बायदि जायो मेगननि नोजोरा माबोलादि नांखो गोसोनि खोथाखौ माबोलादि होखो मिथिस'आसै आं गावखौनो गाव मिथिस'आसै आं गावखौनो गाव मेगननि नोजोरा माबोलादि नांखो गोसोनि खोथाखौ माबोलादि होखो सानस'हायासै आं गावखौनो गाव सानस'हायासै आं गावखौनो गाव मेगननि नोजोरा माबोलादि नांखो गोसोनि खोथाखौ माबोलादि होखो बिदिन्था ओजों फैनाय मायै नों गावजों लोगोसे बिमा बिफानि मानखौबो लाखि आं बाथ्राखौ बुजियासै आयै आं रैसुमैनि बाथ्राखौसो बुंनो सानदों मानसिफोर सावरायनाया आंनि खोमायाव हाबदों आं सिखाव एबा बेबायदि गाज्रि खामानि मावाखै आं रैसुमैखौ मोजांसो मोनदों नङा फिसा आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों आं रैसुमैखौ बावनाय नङा आयै बेखौ बावनांगौबा आं थांनानै थानाय नङा ए नोंहा बेखौसो गोसोआव थि साननानै लाबाय मा जाखो आयै अ नै नों दा मोजाङा रैसुमै ना थैसुमै मोनाबानो थैनो नागिरदों है नोंसिना बेफोरखौनो La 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 नै बिदिन्था बै बना सिनैनाय माथो जिरायबाय थाखो रलै मा दा उनाव सिनगोन नोंनाथ' बे रौआनोसै थांलाय बिदिन्था मा बिमा थिननाय बाथ्राखौ मानियाब्रा नोंलाय है नोंबो लोगोसे जाफायो
अलसिया थारानोलाय जोंनि आदाया औहाय आदै फुंखा बेखौ एसे बुजायनानै होदो फुङाव फरायखांनानै बियो जेबो खामानिखौनो मावनो नागिरा फुंखा आदै दिनै कलेज गैया नामा गैया आदै ए मानिथो बन्दनो मानिमोनलाय बिदिनोथा माबालै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान आफाया हाथायाव थांनो ओंखारबाय नामा औ थांनोसै आंनो खुन्दुं मुथासे लाबोफा दे मा खुन्दुं दाग्रा खुन्दुं आइया गोथां खुन्दुंखौ ससे होफैनाय फानलुबो गैयामोन बिफा हायोब्ला सिनिबो सेरसे लाबोफा दे नै खुन्दुङा फुंखा आदैया जिरायथ'दो आं बाजाराव थांना दे। फैनि फुंखा जिरायथ'लै आं बन सिनहैनो दे थां दे